सान्दुङाबो दुंबाथाय दुंबाय जि दुंखायो ओमफ्राय फुलफोरखौ दसेनो राननानै थैहां खालामजोबखायो So लोगोफोर आं दिनैहाय भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां एसे देलायनानै लानो सानदों आरो माने मेकआप खालामनानै लानो सानदों आरो माने मेकआप खालामनानै ओंखारोबा एसे मोजां नुयो आरो नोंथांमोना सोर मेकआप खालामनो मोजां मोनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरदो आरो नोंथांमोना मिथिगौ ना किसुमान मेकआप प्रडाक्टआवहाय बिराद केमिकेल हार्मफुल थायो नाथाय दा जेबो टेनसन लानो नांला खारन मामाआर्थआ जोंनि थाखाय दा ग्लो सेराम फाउंडेशन विथ भिटामिन सी एंड टार्मेरिक आरो बेजों लोगोसे ग्लो ऑयल कंट्रोल कम्पेक्ट विथ भिटामिन सी एंड टार्मेरिक बेखौ लाबोदों आरो जाय जोंनि स्किननि थाखाय बिराद मोजां भिटामिन सी आरो टार्मेरिक बे फाउंडेशन आरो कम्पेक्टआ फुल कवरेज होयो आरो ग्लोजों लोगोसे माने फुल मेट फिनिश लुक्सखौ होयो आरो बेनिखायनो माने बेफोर प्रडाक्टखौ डेली यूज खालामोबाबो स्किनाव जेबो माने प्रब्लेम जाया आरो बेल' नङा बेजों लोगोसेहाय बे फाउंडेशना फुल डे माने थायो आरो मेकआपखौ खालामोबा Every time नों जुदि मामाआर्थनि प्रडाक्ट बायोबा नोंनि बै अर्डारनि लिंकजोंहाय फांसे बिफां गायगोन मामाआर्थना गावनि मोनसे अफिशियेल एप्स दं आरो नोंथांमोनहा आंनि कुपनखौ मिथि 202 खौ इउज खालामोबा 20% अफबो मोननो हागोन खिन्थु खालि मामाआर्थनि अफिशियेल एपआव बा वेबसाइटआव मामाआर्थनि प्रडाक्टआ एभेलेबल दं पार्पल अमेजन आरो नाइकायावहाय So नोंथांमोना दा नायनो हागोन नै माबायदि मेकआपआहाय मा होनो ब्लेन्ड जादों आरो ना माने ओरैबायदि स्मुथ जादों आरो फोनबाबो माने आं फोननाय बायदि मोनाखै लाइट माने बिराद पातला नांदों आरो मोखांखौहाय ओमफ्राय ग्लोबो दङ मोनसे फाउन्डेशनावहाय आरो ब्राइटनेसबो फैदों आरो आंना मोनसे बिराद मोजां मोनदों आरो माने फ्रेश मोनदों आरो आं लागायनानैहाय बेखौहाय नायदो नोंथांमोना नायनो हागोन गावनो So दा नै आं कम्पेक्टखौ इउज खालामनोसै कम्पेक्टआबो बिराद लाइट नै नाय नोंथांमोना गावनो नुनो हागोन आरो बिराद लाइट मोजां माने एकदम मेट फिनिशिं होदों आरो माने स्मुथ आरो माने सफ्ट बोरैबा माने एकदमबारे कम्फर्ट मोनथारदों आरो आं फोननानैहाय लाइट बे प्रडाक्टखौ नांगौबा लिंक इन डिसक्रिप्शनाव लिंकआ होनानै दं नोंथांमोना थांनानै अर्डार खालामनानै लानो हागोन आरो So लोगोफोर फैदो बिदिब्ला जों भिडिअखौहाय स्टार्ट खालामफिननोसै दा जोङो साम' सायनोसै फैदो आंजों लोगोसे नै साम'आ एसेल' मैया बाबाया बायनानै लाबोदोंमोन बेसेबांनि बे बाबा साम'आ 50 थाखानि साम' दुब्लियावथ' गैया बे नाखौबो बाथोन जानोसै दै दिनै नै नाया एसे नांदेरनानै एसे बुरजा जाबावबाय जि मोजां बेखौ मैथाजों जानो ओरैनो जानो क्रेस मैथा एसे होनसै माथो बुरजा मानि नायालाय मैथा एसे होनसै दाबा दंना गैला आं दानथुनसै ना ओरैनो आखाइजों ग्रुप ग्रुप थांसै गोराथार बियो साम' सायदों आबौ मा खबर मा खबर नोंबो नुजाबाय हनै नों माखौबा थुब्रजोबना गालांबाय साम'खौ लस फान्थाव बिलाथि दङ ना Hả? Đây là ngà cái bút rồi này. Sao phải cái sao mà đây? Ai ăn chúng nó là cái gì? Cái đấy oro xong rồi sao đấy á? À gửi. Nó ăn nở bà sắm râm râm bà lao cái gì nữa đấy? Ông nói này. दिनै जों साम'खौ सबायजों जाबाय थालाहाय दालि दंखायोना ओहो गर्मी नै हांगार नांजोबबाय अरनि खामानिबाथाय मोजां नङा करिश्मा
संनोबा संख्रिजों हालदैजों हरना हा माबाखौ नांगौ नोंना मिसा बायबाय ना Mun blau dos sini kamu gimana? Cepat mudah nanti. Sabar aja. Saya semua. Iya. Makan kembali ke satu macam ini. Kepunang lah bapak bunku. Ayo, kamu orang dah tanah nua. Uang sebulan aku bernama berkuasa aku. Kau bunku. Bukan kamu kan udah gini. Hah? Kau apa? Sana na saibay, Krishma na saibay. Balu din say, samram ta, awan ta saman ta kay. Hindi buri ba ulta pala khatar. Para. Kamu bang ayo coba gua nih. 토마토 상대에 토마토 좀 파이지 않지 좀 사먹고 소바 상대에 아버지 소바다 아우라 그래 크리스마 마마 생도 비도 손도 크리스마 하 나이 람랑 사이 비스방 람타르 나이 피아피노 콘세 Kongku saksinan halang kong saksinan aku Samo kamgun. Beran jemai Chris. Kes kupsha kalambe ang azeksa. Palu sini. Salah hai semua nih. Dia एकदम फोरोंथार सानदोंमोन खिन्थु रानाबोसो राना जाबाय दालाय बारा मोनबायहाय रुजुनो खनसे एसे रुजुआ जागोन ना मादै नाय मोनबाय साम'आ हा माया मोनजोब्बाय जों खालामगासिनो दं बे दैखौ फोरोंथारनो नागिरबाय राना जाना अरा मा मैथाजों खान्थाल oh my god मैथा बेगर मैथाजों खान्थाल मोनबाय आं साम'नि बदला दा जों जानोसै ओंखामनि मादैया मैथाजों माबा खान्थाल हरदों मा ओंख्रि नाङा ओंखाम बांदोंहाय क्रिस्मा नोंबो साम' जाया लोगोफोरजों दा जानोसै आंना ओंखामा बांद्रायदों क्रिस्मा इयो मैथा ना बयलार साम' मैथा खान्थाल बेगर ना बे आगैया नोंना नाया मैथाजों जाया नै आलासि क्रिस्मा जाखा मति दालि दं साम'आबो नै संनाय नायनो दं बुरजा दं खिन्थु फिसा दङ होनबाथाय होनोफ्राबो
ना बो जाया जा मैथाजों जाबायना गासिबो गोथाव बिदि जानानैलाय बहा फुङा जानो मैथाजों खान्थालबो जानो आं लोगोफोर बिदिबा जों जाग्रोनोसै बांद्राय फुरा लाबबा गोलावद्राय जागोन ना भिडिअआ ओंखायनो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसै आरो दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै बाय बाय